Hello everyone, welcome to BISTI Blog YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे BISTI Blog YouTube channel खेबसे बयखौबो बराय हरग्रोनाय थाग्रोबाय। दिनैनि बे गोदान भिडिअ आरो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ खेबसे बयनिबो सिगाङाव जासि हरग्रोनाय थाग्रोबाय आरोना लोगोफोर। लोगोफोर दिनै आङो नोंथांनि सिगाङावहाय माइ गायनायखौ देखायनो सानदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। जोबोद इन्टारेस्टिं जागोन दिनैनि भिडिअआ। लोगोफोर नायलांदो नै। कैमरा स्टेन्ड लाखाबाय नै दिनै नोंथांमोना नैबे कैमरा स्टेन्डजों लानायखौ नुगोन आरोना भिडिअखौहाय। बिदिबा नै जोंहा न'आ बेनो, ओमफ्राय नैबेबो आरोना बे ओंखाम संग्रा न'। माने सिगां सङोमोन आरोना ओंखाम बेयावहाय, दायो संला। दायो बै न' मोनसेयाव संबाय आरो बे न' मोनसेखौ देखायगोन आं नोंथांनि सिगाङावहाय। नै थांगासिनो आं नै भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम। नै बे मोसौ गलि आरोना, ओमफ्राय नैबे ओंखाम संग्रा न'आ नैबेनो नै। दा नैबे न'आवसो हाबबा नाङो आरो। ओमफ्राय नैबे बोरमा गन्द्रा नैबे। थाबायलांगासिनो आं नै। सान्दुं नांनायखाय एसे बोरैबा नुदों आरोना भिडिअआ। जोंहानि फख्रिया नैबे, जोंहानि फख्रि आरोना। लोगोफोर नै बैथिंबो मैया जोंहा माने हालेवबाय आरोना ट्रेक्टरजों। ओमफ्राय बेखौबो गायगोन, बिदिनो जिखुनु सप्तासे थानानै गायगोन आरोना बेखौबो। माने हरैजाय गायगासिनो ना, ओइथिं दंबावो। नोंथांमोना नुलांगोन दायो र' बे गायबाय थानायखौहाय। बे गायबाय थानाया जोब्बाथाय नैबेखौ गायगोन आरोना, नैबे ट्रेक्टरजों हालेवनायखौ। नै भिडिअखौ नायलांबाय थादो होमबा लोगोफोर। नै जोंनिया बैबो जोबथायानो आरोना, बै माइ गायनाया। लोगोफोर होमबा माइ गायनायखौ नायलांदो। लेट्स गो। लोगोफोर नै होनबा जोंहा न'नि गोजा माइ गायगासिनो। हालेवग्राया हालेवगासिनो आरोना, आरो माइ गायग्रा गायगासिनो। ओरैजाय जोंहा मादार आरो बाजैनि फिसाजोमोनबो दं, गासिबो गायगासिनो जमानो हनै। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ नै। माबायदि मोनदों माइ गायनानै हा? वाव, मोजां नुदोंना नुवाखै? नोंथांमोना कमेन्टआव सोंहरलायदो एबा खोन्थाहरलायदो। वाव, थाबायलांगासिनो आं नै आलि साजोंसो नै। वाव,
माय गड आलि साजोंसो थाबायलांगासिनो आङो नै माने बे गायखांनायखौ माने देखायनो नागिरदों आरोना नोंथांनि सिगाङावहाय आङो माबायदि नुदों नै लोगोफोर नै फिदिंनो आं नै केमेराखौ फिदिंदो लोगोफोर नै ओइ नै ओइथिंजाय गायलांगासिनो ओइ नुहुरनायथिं स' लोगोफोर होमबा नैबे आंनि बे जोंहा गोदानखौ माने नोंथांनि सिगाङावहाय माने आङो केमेराखौ फिदिंना देखायनोसै नोंथांमोना नाहरबानो जाबाय आरो ना लेट्स गो होमबा स' लोगोफोर नै होनबा नुहुरबायना गायनाया माने बै दंफां नुहुरनाया नैबे खाथिनिफ्राय गायनाया आरो ना बोथाबनो र' आं लोगोफोर नै माबायदि नुयो गावगोनसो नामाथाय केमेराया स' लोगोफोर नै बेनिफ्रायनो गायदोंमोन आरोना बै नुहुरनायनिफ्रायनो स' लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ आं देखायनायखौहाय माने फार्स्टनिफ्राय गायनायखौ आं नोंथांमोननि सिगाङावहाय देखायखाबाय दानि सिगाङावनो भिडिअ'आवनो नोंथांमोना माबायदि नुदों जोंहानि बे माइ गायनायखौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरलायदो स' नै आं केमेराखौ फिदिंबावदों बैनो आरोना आं दहाय नोंसोरनो देखायफिनदोंमोन नै दाबो देखायफिनबावबाय आरो बैनो बे फार्स्ट गायबोदों आरोना ओमफ्राय ओरैजाय गायलांगासिनो नै ओइ बे मा होनो नै जोंनानि आंनि भिडिअ मोसाबाय थाग्राया थाबायबोदों नै वाव ओरैजाय हनै माइ गायगासिनो हनै नाहरला हनै नोंसा मामामोना माइ गायगासिनो हनै नै माइ गायगासिनो नै आबैयाबो गायगासिनो नुहराखै नों जाम्बि हनै नै हले इच्छानो खोले आं नुगोन र' ओइथिंबो हालेवगासिनो खोरो ओरै हालेवनो देखायनो आं हालेवगासिनो जोंना माइ गायदों हनै मालाय वेलकाम टू बिस्टि ब्लग इउटुब चैनल होनलाय साबस्क्राइब खालामना हो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आङो
मा जाखो बावबाय स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट्स खालामदो आरो लोगोसेनो जोंनि जायगाफोराव फैनो गोसोबा नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालाम आरो जोंना ओरै हाजो खाथियाव जायो हरैजाय नाहरलाय लोगोफोर बाय बाय नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन